हामबाय जतन फुं गाहाम जों दिनै जागाव बिहारनि प्राय लास्ट दिगेन जों दा फाइस पाइलायजाक ओमफ्राय कुलानि सिमिनो चिनि जरा भलन्टियार्स रक्त चिनि काइसा नाहार मंनो नाहारि फैलायजाक चिनि जत सेंग्रा रक जत वारियर रक जों कष्ट तो जों हनि वानसुक गया तान बायगे चिनि अबनस्राय तेबो कष्ट चिनि त्रिपुरा हाव तंगुतै जों चिनि मानथाय चिनि जे डिप्राइविंग दंमोनि चिनि हासेक दंमोनि अबनस्रायले जों दाबुक जे आसो बरक कममा जों जगा ट्रेनो जानि खायतो माबा आसो जों कष्ट हनि मनै खलाया ओ तो जस्ट सिम्पल कष्ट अबरनो जों कुनु कष्ट हनि या तान बायगे जों साइमान का जे 70 रमै बছর रमै 72 बছর रमै जे चिनि हाव जों कष्ट दंमोनि आबो जे चिनि बागे इम्पोर्टेन्ट आबनि हइते जों यकना नांनाय आबो हाय बिखाव जतन हर जों जाक आ जे झिल आ जे वानसुकनो चिनि जे कष्ट रकन आबो बेबकनो जों हुइमानो आबनि बागे जों कष्ट रनो जों मुंसां जायगा ताय जे होनबो जोंनि जे मेनेजमेन्ट खायनाय बा जों जत आरो कॉर्पोरेट खायदङ जतनो जानि जा साइमान जाक सिजाक दिनै युथ नि तारा TWF नि जतनो भलन्टारि हिसाबै जतनो सामं खायदङ आबनि बागे जों मेनेजमेन्ट खायथिन दङ केमनासो कोनो बेकाट करै ताय जत जों जामुं नमुरा ट्रेन नगो टाइम टु टाइम जों मानै दङ ताय ताबसा जरातै केबनि कुनु साखामिया हामिया माने आवा हायरो कुनु सिनि नजर फायको ताय जों खाखलायो जों जतनो जों काहाम ग्रंखै दिल्लीओ खनानि जे जन्तर मन्त्र जे धरना आबो जों सक्सेस खायनाय ताय सिनि बुबाग्रानि खरां आबो दिल्लीनि सरकार अथवा गभर्नमेन्ट अफ इन्डियान थानियो जों सिनि खरानो जों जेसेकापनो जों फुरुकनाय ताय सिनि जे नाहारमुं सिनि जे नायमुं आबो जों सिनि ग्रेटर डिफरेन्ट जों जेसेकापनो जों आबो आदाय खायनाय जतखन पर्यन्त आबो मायासाक पर्यन्त सिनि जबा सिनि अ जे आन्दोलन आबो चलिनो दंनाय आबनि बागै आं कयनाय जत नाय तंनाय ताखौ बुग्रोनो नरक सिनि लगियो जे मानसाक सुनो लगी रिमे आफन नरक मोरल सपोर्ट खायदोंनि सिनि बागै नरक सुरिदि ताय नरक न त्रिपुरा हाव तंतु तिफानो एबा गुबुन हाव तंतु तिफानो नरक आबनि बागै नरक बाहायखो नरक सुनो जुबायमान आबनि बागै नरक वानसुकदि तान बागै जों एकमात्र काइसा नायमुं जों थानसानि बिसिंदै सिनि जे आन्दोलन बा सिनि डिमान्ड आबनो जों तिख्लायनायनि बागै जों जतन दाबो अंखलायजाक अ चबां केबो गसाक कुफुनि चबाया अ चबां केबो जों ट्राइब नतिनि जों चबाया अबं गसिनि मानथनि जों मानानि बागै चबा अ चबां खचिनि हानो जों सिनि हां तिख्लायनायनि बागै जों जतन दाबो अंखलायजाक अ चबां केबो गसाक कुफुनि चबाया अ चबां केबो जों ट्राइब नतिनि जों चबाया अबं गसिनि मानथनि जों मानानि बागै चबा अ चबां खचिनि हानो जों सिनि हानो जों सासन खायनो अ चबा सिनि हा गसिनि राइट नांनाय आ चबाव जों दाबो अंखलायजाक इयाखे जों आगामी दिनो जों तामु खलायमान सिनि बुबाग्रानि बिसिंतिखाय जों आबो फुनुकलायनाय तामखेबा सिनि नाहारमुं अनदे नायमुं अ जे सपोर्ट अब केबिनि एगेन्स्टया अब भारतनि संविधान मुताबिक 2 and 3 धारा आर्टिकल कन्स्टिट्यूशन जों साइमानजाक सिजाक आपनि मतेबागनो जों सानै दङ अब कुनु जातिनि बिरुद्धिया कुनु धर्मनि बिरुद्धिया अ दाबि गासिनि तिप्रासारक मोथांजागनि अ दाबि आबनि बागै खाखलायो सुदु तिप्रासा सिमिया ताबो कुबुनि बसंरकबो सिनि ग्रेटर तिप्रालेन न बुबाग्रानि अ जे ग्रेटर तिप्रालेन न जतनो समर्थन खायनाय ताबो कुनु राजनीतिनि तरजाया होय एकमात्र जों मोथांजाना नांनाय एकमात्र जों थानचांना नांनाय आज स्लोगान आबो बेलायखे बरन बुखाव नांजाक आबनि बागै जों जतनो मने खलायो जों आगामी दिनो सिनि अ जे आन्दोलन आबो सक्सेस होननानै बुखां थाङि दङ आबनि बागै जरासे बिसि सिनि नासिंजाक अ जरानो जों जतनो खाबाय खुबाय जों नासिलायनाय जों जत थानचा बाक्सा खायनाय सिनि चबा जों आबनो जों जेसेकापनो जों सक्सेस खायनायनि बागै आं कबुंनारनाय जों जतनो आबनि बागैबो जों देरांलायजाक जों खोना दिल्ली जन्तर मन्तर जों कलैसायनाय हैसि सिनि युथ रक सिनि TWF रक जों खोनानि साल कलैसायनाय दिल्लीनि नरेन्द्र मोदी फनो सिनि खरनो माग खानाय अबसे सिनि नाहारमुं ताय अब हायकनो जों सिनि जे आन्दोलननि बिसिंथै अबनो जों मेसेज रानायो जे अब सिनि नांमानि जराव जों जतनो पालबाक्से खरं माति सालायनाय बाय नंनो नांमानि कोनो सोंमान बागै थानाय बोसोरके जों फार्स्ट टाइम खामानि बागै आसक साइमालिया बो सिचुएशन अंखा थानाय बोसोर गोबांमा बरनो कस्ट अंखा केबा लोमखा केबनबा गुवाहाटी रग दिल्ली रग डॉक्टर मा फुनका तागलके सिनि महाराष्ट्रनि नायकल मुंबाई
sini ADC no hoiteno jono sak nainani bagoi nai medical team rohojaka o medical team no sini volunteer ni sahajya bai thang phai jesuk je kamra tomoni jesuk je cabin tomoni joto jaga no guri guri winai je kolum kasa kongrai omahaini serious besi to kore kisa masa kongrai ongo aboroni bithi nai nei rei tongjago takle to omahai ko nongjai actually semano baksa keba lachi jagoi nei kiri jagoi nei sajagya omahai ke mai sanani mosogoi bo rangrei de masano omahai dong no hine kintu abono obo khaino takle bishes khaino bubagra saka kebono sajangnai kono kamjori ta khaide kono kebono batar dehni ne hain bagai jong volunteer no aba haikeno turja ri reja volunteer no aba haikeno jong daito ri reja kebo borong no maicaya macaya aba hai tonghangke sungsungi nei charana ni bagai nei jong aba haikeno duty bo sini yo drug sini volunteer ro khai to Kemaroko toma station rogo borok kaza gya train choli thangoi erpore chin rok mas dong lage taklai rok lama rogo de actually omo hai semano ongma nikha borok siani bagisi o jagao kabangma social media ro hamiabo sajaka je icha baksak ba hayongo sogo hinine ekla jong takla volunteer no already no jong seminar khainai sai rojak omo hai chen no kange kono kichu ta sorry hinine প্রত্যেকটা কামরাও প্রত্যেকটা কেবিনে जों 6 জন হইতে 7 জন ভলান্টিয়ার রজাক অ ভলান্টিয়ারনো অমরনো নাইকলই তঙ্গ তাকলে অমহাই তাকসক জরা কোন সিচুয়েশন করে ইভেন जों তাকলে নুকজাকা সেমানি ছিল অনেক শান্তি সুস্থ কেন অনেক তামসিংগামো নিয়ম কানুন মানিনো जों তাকলে অ দিল্লিনি চিনি যে গ্রেটার টিপ্রালে নিবাগনি जों সফর খাইমানি অ সফর जों সগিনা নাই তঙ্গ जों ताबो बिहार लाइति अंग दङ अमनि परे जों खोनारागो सगयानो समबत दिल्लीबो जों आबनि परे सिनि जे एचिभमेन्ट तमनि जोंनि जे आन्दोलन तमनि जों आबनो जारि खायनाय सिनि अरो फाइमानजाक फाइगा गोबांमा गुबुन जागानि गोबांमा ब्लकनि गोबांमा डिस्ट्रिक्टनि बर' फाइमानजाक केबा बयस्कबो दङ बुरिबो दङ बुराबो दङ सिनि महाराष्ट्र लगेरनानि बागै फाइजाक फाइनि बागै जों सिनि जे फातार हास्तेओ बा सिनि जे तिब्रा तंरनाय रंनो काइसानो कयमुं सिनि जे अ ग्रेटार तिब्रालेनि बागै जों जे सानताइनि बे फातार हास्तेओ बा सिनि जे तिब्रा तंरनाय रंनो काइसानो कयमुं सिनि जे अ ग्रेटार तिब्रालेनि बागै जों जे सानताइनि बागै जों जे सिनि आन्दोलननि बागै थां तमनि नरक सिनि बागै सुरि जाबायदि जों गाहाम खुरुंखेनो थाङै फायमाथों volunteer जों 150 जन हाइसो खाइजागर ताकले